दिनै जोङो नैबे काजलगावहाय बाहाय प्रेस मिट खालामनो जोङो ज' जादों। बाहाय जोंहा जोंनि सेन्ट्रेल जिथु अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसननि बिबानगिरि माखासे दङ आरो ओमफ्राय जोंहा जिथु काजलगावआव फैगौ 21 आगष्ट खालि जोंहा मोनसे कनभेनसन जागोन। बेवहाय स्पेसियेल कनभेनसन जोंनि अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसननि बे कनभेनसनखौ खुंनो थाखाय मोनसे रिसिभिं कमिटि दानाय जादों आरो बे रिसिभिं कमिटिनि बिबानगिरि बिथांमोनबो दङ। आं सिगाङावनो जोंहा मिडिया पार्सन आं बिथांखौबो धन्यबाद होयो जोंनि बेवहाय नुजाफैनानै जोंखौ फंनैसो बुंनो थाखाय खाबु होनायनि थाखाय। जे गिबियावनो जोङो नैबे काजलगावआव जों मानो फैदों बेखौ बुंनो नागिरदों जे बेवहाय जोंहा जिहेथु 21 आगष्ट खालि 21 आगष्ट खालि जोंहा मोनसे स्पेसियेल कनभेनसन जागोन अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसननि। दा बे कनभेनसननि माखासे हाबाफारिनि सोमोन्दै जोङो बेवहाय खबर लानो फैनाय जादों। बेवहाय सोब मोजाङैनो आवगायगासिनो दङ रिसिपसन कमिटिनि खामानिफ्रा। बे हिसाबै बिथांमोना रिसिपसन खालामनो थाखाय रेडि जाना दङ। दा बे कनभेनसनाव जोंहा गुबुन गुबुन डिस्ट्रिक्ट जेरै Udalguri district, Tamulpur district, Baksa district, Chirang district, Kokrajhar district गासै मोनबा डिस्ट्रिक्टनिफ्राय बेवहाय भलन्टियार्स एबा डेलिगेटफोर नुजाफैगोन। बेवहाय मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टनिफ्राय जोंहा आन्सलिक कमिटिनिफ्राय जोंहा फ्राय 55 55 आन्सलिक कमिटि दङ बे मोनबा डिस्ट्रिक्ट कमिटिनि सिङावहाय। गतिके मोनफ्रोमबो आन्सलिकनिफ्राय जोङो हांख्रायदों 20-25सा बेवहाय नुजाफैगोन, गारि मथर लायै लायै फैगोन। आरो बे हिसाबै बेवहाय जोंहा क'क्राझार बेनिफ्राय चिरांनिफ्राय गोबां फैगोन। बे हिसाबै जोङो बेवहाय फ्राय 2000 more than 2000 delegates may be present here in this convention। बेखौ जोङो मिजिं खालामदों। गतिके बेखौ गोग्गोमै जाफुंहोनो थाखाय जोंनि रिसिभिं कमिटियाबो नांगासिनो दङ। जोंनि सेन्ट्रेल कमिटि जेरै अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसनाबो नांथाबगासिनो दङ आरो आन्सलिक कमिटिफ्राव बेखौ लानानै लाहार फाहारा सोलिगासिनो दङ। डिस्ट्रिक्ट कमिटियाबो गोख्रों भाबै बेखौ अर्गेनाइज खालामगासिनो दङ। जों सानो बेवहाय गोबां थान्दैफोर नुजाफैगोन आरो बेवहाय जि जोङो सावरायनो लादों माखासे बाथ्राफोरखौ बिसेस करे जोंहा जोंनि अर्गेनाइजेसननि माखासे बाथ्रा दङ आरो जोंनि बिसेस करे बड'लेण्ड रायजो बिनाय इण्डियान कनस्टिटिउसन आर्टिकेल नाम्बार 23 मथै जोंनो मोनसे रायजो नांगौ, बड'लेण्ड रायजो, बेखौ जोङो बेवहाय सावरायगोन। आरो बे दाबिया जोंहा 1987निफ्रायनो जाबोखानाय आबसुनि दैदेननायाव। गतिके बेखौ जोङो दा बेवहाय सावरायगोन। जों बेखौ माबायदि स्ट्रेटेजि माबायदि हाबाफारि लानाय जायो बेखौ जोङो बेवहाय मोजाङै सावरायगोन आरो बिनि बादैबो माखासे गोनां गोनां इसुखौ लानानै जोङो बेवहाय सावरायनाय जागोन। गतिके बे हाबाफारिखौ मोजाङै जाफुंहोनो थाखाय जोङो बयखौबो जों हांख्रायदों, जोंनि रायजो राजाखौबो जों हांख्रायदों जाहाथे बेखौ मदद खालामो। बेजों लोगोसे दाख्लै बावैसो जोङो नुनो मोनदों माखासे प्रेस मिडियानि गेजेरजों जोंनि अर्गेनाइजेसनजों गोरोबनो हायै माखासे सुबुंफ्रा बिसोरो मोनसे ग्रुप जानानै जोंनि अर्गेनाइजेसननि माखासे हेंथायै बाथ्राफोरखौ बुंनायखौ जोङो खोनानो मोनदों प्रेस मिडियानि गेजेरजों। बिसेसकरि बेवहाय जोंहा बिथां बान्दु ब्रह्मनि दैदेननायाव माखासे गावनि लोगोफोरा जोंनि हेंथायै बाथ्रा बुंदों। बेनो जाहैबाय जे जोंनि बे अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसना बेवहाय जानला मानला थाखा फैसा खांदों, सोरनावबा माबा माबि दाबि धमखि खालामदों आरो माबा आधार कार्ड बिदों, बहाबा पान कार्ड बिदों, माबा माबि डकुमेन्टस बिलाबायदों, कालेकसन खालामलाबायदों आरो माबा अनसुंथाइ बिदों। दा बेफोरखौ बन्द' खालामनांगौ, बेफोर मोजां जायाखै बिदि होननानै बिथांमोना एलिगेसन लाबोदों। दा बेनि सायाव जोङो बुंनो सानदों जे जोंनि अर्गेनाइजेसनखौ दैदेननो थाखाय, सामलायनो थाखाय आरो हाबाफारिफोरखौ मावफुंनो थाखाय जोङो एफा एनै सोरनावबा जोंनि मेम्बार्सफोरनिफ्राय, जोंनि भलन्टियार्सफोरनिफ्राय मेम्बार फिस हिसाबै जोङो रेजिस्ट्रेसन फिस हिसाबै। 500 500 रां जोङो लानाया बे नंगौ, जोङो बेखौ लाखानांगोन। बे जोंनि अधिकार। बेयो माने मोनसे संगठनखौ दैदेननो थाखाय जोंहा गोबां बे रोखोम हाबाफारि जायो आरो बेनिफ्राय बेखौ मेनेज खालामनो थाखाय थाखा फैसा नांगौ जायो। दा बे हिसाबै जोङो बेखौ माने कन्ट्रिबिउसन हिसाबै लादों साफ्रोमबो मेम्बारनिफ्राय, भलन्टियारनिफ्राय आरो साबस्क्रिपसन हिसाबै लादों आरो बेखौ जोङो रेजिस्ट्रेसन फिस हिसाबै लादों। गतिके बेखौ जोङो थाखा खांलाबायदों होनना बुंनाय बाथ्राया बे बेसलेस आरो बेखौ जोङो निन्दा खालामो। गतिके बे जोंनि जिथु अधिकार संगठनखौ सालायनायनि, बे अधिकारखौ बिथांमोना हेंथा खालामदों, माने खर्ब खालामनो नागिरदों। गतिके बेखौ जोङो सोंखारि एबा गरि होनो हायो। आरो फारसेथिं जोंहा अलरेडि जोंनि गोदोनि जायफोर भलन्टियार्स, बड'लेण्ड आन्दलनजों जायफोर नांबोनाय, सेक्रिफाइस खालामबोनाय 1987निफ्राय दिनैसिमबो बिथांमोना दङ। गोबाङानो जोबोद बिथांमोननि हाल साल मोजां नङा, रांखान्थि अबस्था मोजां नङा, बिथांमोननि न'खरफ्रा मोजां नङा, बिसोर जेबो अनसुंथाइ मोनाखै, जेबो सुबिदा मोनाखै, स्किम मोनाखै। बैबायदि भलन्टियार्सफोरखौ लानानै जोङो मोनसे लिस्ट खालामदों। बेवहाय 5000नि बारा जोंनि गेजेराव भलन्टियार्स ओंखारदों। गोदोनि आन्दलनखारि 1987निफ्राय 93सिम जोंहा जिथु आन्दलन जादोंमोन, एकर्ड जाजासिम, बिएसि एकर्ड जाजासिम, बै समनि जों भलन्टियार्सफोरखौ, आन्दलनकारिफोरखौ लानानै जों मोनसे लिस्ट खालामदों। आरो बेखौ अलरेडि जोङो बिटिसि गभर्नमेन्टजों सावरायबाय, साबमिट खालामबाय आरो बिथांमोना बेवहाय जोंनो बै अनसुंथाइ होनायनि बाथ्राखौ बिथांमोना अलरेडि एसुरेन्स होबाय। आरो बिथांमोना जोंखौ बिनि सायाव सारभे खालामनो थाखाय आरो लिस्टखौ साबमिट खालामनो थाखाय बिथांमोना जोंखौ परामर्स होबाय। आरो बे हिसाबै जोङो लिस्ट बानायगासिनो दङ आरो सारभे खालामगासिनो दङ। आरो बे हिसाबै जोङो बिथांमोननिफ्राय पान कार्ड बा आधार कार्ड एबा बेंक एकाउन्टस बा बिथांमोननि डिटेल्स माखासे इनफरमेसनफोरखौ जोङो कालेक्ट खालामगासिनो दङ। आरो बे जाहैबाय जोंनि बिटिसिनि गभर्नमेन्टनिफ्राय बा बिटिसि माबानिफ्राय, एडमिनिस्ट्रेसननिफ्राय जोंहा हाग्रामा महिलारि बिथाङा बुंनाय बाथ्रा हिसाबै। गतिके बे हिसाबै बियो अलरेडि पिएमबि बडियावबो सावरायजाखाबाय, पास जाखाबाय। आरो बेखौ हाग्रामा महिलारि बिथाङा अलरेडि गावसिनि पलिटिकेल पार्टि बड'लेण्ड पिपुल्स पार्टिनि मोनफ्रोमबो जिल्लायाव सावरायनो थाखाय बिथाङा बेखौ फाथायहरदों, प्रपजेलखौ बिहरदों। आरो बेनि उनावनो बेयो सेंसन जागोन। आरो बे बाथ्राखौ बिथांमोना इलेकसननि सिगां इलेकसन मेनिफेस्ट'आवबो फोरमायना दोनखादों जे इलेकसन मेनिफेस्ट'नि नाम्बार 23, बे 23 नाम्बाराव बे बाथ्राया रोखायै फोरमायनाय दङ जे एक्स भलन्टियार पस्टनि जायफोर सोद्रोमा दङ, गोदोनि सेक्रिफाइस खालामनाय, बिथांमोननि थाखाय अनसुंथाइ होनाय जागोन। बेखौ सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय जायो ना स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय जायो, मोनसे फान्ड मोनसे रेज खालामनानै एबा मोनसे पेकेज बे रोखोम लाबोनानै बेखौ मेनेज खालामनानै बेखौ होनाय जाथों होननानै बिथांमोना बे मेनिफेस्ट'आव रोखायै फोरमायनाय दंखायो। गतिके बे हिसाबैसो जोङो आवगायदों। बेवहाय गोनो गोथो जानांगौ गैया, बेवहाय अबजेकसन खालामनांगौ एबा बेखौ हेंथा खालामनांगौ जेबो बाथ्रा गैया। गतिके बेखौ हेंथा खालामनाया जोबोद इनाय जागोन। जोंनि एक्स भलन्टियार फर्सनि बे दुखु दाहाफोरखौ बिथांमोना हयथ' बुजियाखै, मोनदाङाखै। आरो दाबो गोबां दङ जायफ्रा अलरेडि थैलांबाय, न'खरा सोलिया। जों बिथांमोनखौबो जोङो अनसुंथाइनि थाखाय जोङो माबा खालामदों, लिस्टआव लादों, बिथांमोनाबो मोननांगौ। आरो जायफोर भलन्टियार्सफ्रा गोदो सोरबा गुलि नांजाबाय, सोरबा बुख्रुब जाबाय, सुख्रुब जाबाय, बेबायदि बहुद भलन्टियार्सफोर दङ, आइजोफोर दङ, सोरबा माने बे रोखोम पुलिसनि अयथासाराव गोबां दुखु मोननाय बे रोखोम दङ। बे मानसिफोरखौसो जोङो बेवहाय सोसनदों, जोङो लिस्ट बानायदों। गतिके बेखौ जोङो क्लियार होबाय। आरो बेनिफ्राय बेवहाय मोनसे बाथ्रा बुंदों जे बै बिर'धि पार्टि, बै माखासे जोंनि बेरेखा मानसिफ्रा जे जोंलायनो बे अर्गानाइजेसननि गेजेरजों मोनसे पलिटिकेल पार्टि दानो नागिरदों गोदानै, बे नंखाय बाथ्रा, बे एखेबारे बेसलेस, भित्तिहिन। जोङो जेराव जोंनि गेजेराव मोननै मोनथाम गाहाम राजनैतिक दोलोआ गावस्राना थानायखौ जोङो खौसेथि खालामनो नाजादों। आरो जोंनि गेजेराव थानाय गोबां बायदिसिना अर्गानाइजेसनफोरखौ जोङो ज' खालामनो नागिरदों। बेखौ जोङो ज' खालामनानै जोंनि जिथु दाबि बड'लेण्ड सेपारेट स्टेट, बेखौ मोगथाङाव जाफुंहोनो हानाय बायदि जोङो हाबाफारिफोरखौ जोङो लानो नागिरदों। गतिके जोङो। सम मथै राजखान्थि दोलोफोरखौ ज' खालामनायनि हाबाफारिखौ जोङो मोगथाङाव जाफुंहोनो नाजागोन। आरो बेनिफ्राय जिबिलाक अर्गानाइजेसनफ्रा गुबुन गुबुन मुं लानानै खामानि मावगासिनो दङ बर' हारिनि थाखाय, बिथांमोनखौबो जोङो लेंहरगोन, बिथांमोनजों जोङो जिरायगोन, बिथांमोनखौ लाफानानै जोङो जोंनि जेब्ला दाबि दावा मोननांगौ बेफोरखौ जोङो मोनफुंनो थाखाय, जाफुंनो थाखाय जोङो नाजागोन। गथिखे बेवहाय गोदान पलिटिकेल पार्टी दानायनि जोंहा जेबो मिजिं गैया, खुनु स्ट्रेटेजि गैया, खुनु थांखि गैया, बे बेसलेस। गथिखे बेखौ जायफोर सन्देह खालामदों, जोङो बिथांमोनखौ बेबायदि साननायनिफ्राय गोजानाव थानो थाखाय जोङो हांख्रायो। आरो बेनि अनगायैबो जोंनि सायाव माखासे एलिगेसन लाबोदों। बे जाहैबाय पार्टिकुलारलि आं जिहेतु अल बड' एक्स भलन्टियार फ्रन्ट अर्गेनाइजेसननि आफादगिरि हिसाबै दा बिबानखौ लानानै सामलायगासिनो दङ। आंनि सायाव एलिगेसन लाबोदों जे गजेन हाज'वारि, दा जाय प्रेसिडेन्ट बे माबानि एक्स भलन्टियार फ्रन्टनि, बिथाङा भलन्टियार फ्रन्टनि मानसि नङामोन, भलन्टियार फ्रन्टजों बिथाङा सोमोन्दो गैया। गथिखे बिथाङा भलन्टियार फ्रन्टनि माबा मोनसे बिबान लादों, आफादगिरि लादों, बेखौ जों गनाया। गथिखे बे भलन्टियार फ्रन्ट नङि मानसिखौ दिनै आफादगिरि जानायखौ जों साबजायाखै, बेबायदि बाथ्रा बुंनाय जोङो खोनादों। दा बेवहाय भलन्टियार फ्रन्ट अर्गेनाइजेसनजों आङो माबायदि सोमोन्दो दङ, बोरै जोनोम जादों भलन्टियार फ्रन्टआ, बिनि माखासे जारिमिनखौ आं गुसुङै फोरमायनो सानदों। जिहेथु दिनै आंनि बाथ्रा सफैबायब्ला बे भलन्टियार फ्रन्टजों आंहा मा सोमोन्दो दं, बिनि बागै आङो गुसुङै बुंनायनि आं दिनै बेवहाय खाबुखौबो लानो सानदों। दा बेवहाय आङो गांसे बिजाब आङो सुजुदों। बे जाहैबाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गांसे लाइजाम। बेबायदि आङो बे टाइटेल होनानै आङो बे जोंनि आन्दलन बै समाव 1987निफ्राय लानानै, आनखि आबसुनि जोनोमनिफ्राय 1967निफ्राय लानानै आं आबसुनि गुसुं जारिमिनखौ बहाय मख'दों। आरो बेनि लोगोसे दरं डिस्ट्रिक्ट अदालगुरियाव आरो बेनिफ्राय जोंनि गुबुन गुबुन जायगायाव जेब्ला जाथाय जादोंमोन बै समाव आन्दलननि समाव, बेनि बाथ्राखौबो आं बेवहाय मख'नो नाजादों। आरो बेवहाय जुदि नायोब्ला जों नुनो मोनगोन जे भलन्टियार फ्रन्ट अर्गेनाइजेसना बोरै जोनोम जाबोखो। दा बेवहाय आं गिबियावनो मख'नो सानदों जे 1987आव फेब्रुवारि दाननि 7, 8, 9 फेब्रुवारि, बै माबायावहाय फेब्रुवारि दानाव आङो दरं डिस्ट्रिक्ट बै समावहाय आं आफादगिरि जादों दुलाराय बर' फरायसा आफादनि। आरो बेखौ माजबाद आन्सलिकनि सिङाव नावहेरुवा होननाय जायगायाव बेखौ खुंनाय जादों, नावहेरुवा एम इ स्कुलावहाय। हैदिनो आङो बिबान मोनजेनदों आफादगिरि हिसाबै अदालगुरि जिल्लानि आबसुनि। आरो बे मेलाव उपेन्द्रनाथ ब्रह्मआ गाहाय आलासिमोन, बिथाङा नुजाथिहैदों। आरो बिथांनि नुजाथिनायावनो जोंनि बे नावहेरुवा बे कनफारेन्सआव आंखौ आफादगिरि बिबानखौ होनानै जोंनि आबसुनि खामानिखौ मावनो थाखाय खाबुखौ होदों। बेनि उनाव आरोबाव बे फेब्रुवारि दानावनो 24, 25, 26 माबायावहाय माबायाव 87नि 18, 19 ओमफ्राय 20 फेब्रुवारियावहाय जोंहा दुधनैयाव एबसुनि मोनसे कनफारेन्स जादोंमोन। बे कनफारेन्सआवहाय भलन्टियार फ्रन्ट अर्गेनाइजेसनखौ दानाय जादों। बेवहाय उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बै समाव सेन्ट्रेल आबसुनि आफादगिरिमोन आरो बिथांनि लुबैनाय बायदि, हास्थायनाय बायदि बिथांनि बिथोनावनो जोंनि सेन्ट्रेल जोंनि भलन्टियार फ्रन्ट बे अर्गेनाइजेसनखौ दानाय जादों दुधनै कलेजाव। बै कनफारेन्सआवहाय बेवहाय डक्टर फुकन बर'खौ चेयारमेन खालामनाय जादों आरो बेनिफ्राय सनाराम बाग्लारिखौ कनभेनर खालामनाय जादों। आरो बे हिसाबै भलन्टियार फ्रन्टआ खामानिखौ मावबोबाय थादों। आरो बेनि उनावहाय जोंबो जोंनि दरं डिस्ट्रिक्टआव अदालगुरियावहाय अम्बागाव आन्सलिकनि सिङाव जोङो। माबादों दरं डिस्ट्रिक्ट भलन्टियार फर्सखौ दानानै लादों 24 25 फेब्रुवारिनि 1988आव। बे कनफारेन्सआ जादोंमोन जोंनि डिस्ट्रिक्ट आबसुनि, आं आफादगिरिमोन। बेवहायनो जोंनि डिस्ट्रिक्टनि भलन्टियार फर्स अर्गानाइजेसनखौ दानाय जादों। बेवहाय फुंसोरां बड'साया आफादगिरिमोन आरो भबेन बसुमतारिया कनभेनरमोन आरो बेखौ जोंनो दानानै होदों आरो आंनि आफादगिरि दैदेननायावनो बे भलन्टियारफोरखौ दाना होनाय जादों। गथिखे बिनि गेजेरजों मोनथिनो हायो जे जोङो बहाय भलन्टियार फर्सजों जों माबोरै सोमोन्दो लाखिबोदों, बोरै जोंनि दैदेननाय भलन्टियारफोरखौ जोङो दाना होबोदों, खामानि मावबोदों। आरो नैबे जाबाय दुधनै कनफारेन्सनि मोनसे सावगारि। बे जाहैबाय जोंनि एबसुनि बै समनि दैदेनगिरिफोर आरो ओमफ्राय रिसेपसन कमिटिनि जायफोर बिबानगिरि, बेवहाय बे फट'खौ लानाय जादों। बे मोनसे जारिमिनारि मोनसे डकुमेन्ट। गथिखे बेहाय नायोब्ला नुनो मोनगोन जे बै समाव दुधनैयाव जिथु कनफारेन्स जादोंमोन, बे कनफारेन्सआव आबसुनि माखासे स्टेज लानाय जादों, आन्दलन प्रग्राम लानाय जादों। 2 मार्चआव 1987नि जिथु आन्दलननि प्रग्राम, बेखौ जोङो बेवहायनो प्रपजेल लानाय जादों। बेनि अनगायैबो जोंनि भलन्टियार्स अर्गानाइजेसनखौ बेवहाय दानानै आन्दलनखौ दैदेनलांनो थाखाय बिबानखौ होनाय जादों। दा बेनि अनगायैबो जे उपेन्द्रनाथ ब्रह्मनि थिननायाव जोंनि अदालगुरिनि नलबारि गेलेनाय फोथाराव मोनसे सुबुं गौमा जादों, जेरावहाय फ्राय मर देन 15,000 माने जोंनि रायजो राजाफ्रा बेवहाय नुजाथिनानै बे सुबुं गौमा हाबाफारिखौ जाफुंहोदों। आरो बिनि गाहाय आलासिया जाहैबाय उपेन्द्रनाथ ब्रह्म। बे आफादखौ आंनो दैदेनदों। बे समाव आङो डिस्ट्रिक्ट आफादगिरिमोन। नलबारिनि प्ले ग्राउन्ड जानाय बे सुबुं गौमाया जोंनि थाखाय मोनसे जोबोद गोनां मोनसे हाबाफारिमोन, जेराव उपेन्द्रनाथ ब्रह्मआ नुजाहैनानै जोंनि आन्दलननि बड'लेण्डनि सोमोन्दै गोबां बाथ्रा बुंदोंमोन। आरो हाजार हाजार जोंनि रायजो राजा, जोंनि आबसु भलन्टियार, जोंनि आबसुनि माखासे वर्कार एबा आइजो आफाद बा बिपिएससिनि गोबां दैदेनगिरि बेवहाय दङमोन, गोबां वर्कार मददगिरि बेवहाय दङमोन। गथिखे बेबो मोनसे फोरमान। बेवहाय डक्टर फुकन बर' दङमोन आलासि हिसाबै आरो बेवहाय दङमोन जोंहा डिस्ट्रिक्टनि जेरै फुंसोरां बड'सा दङमोन, भुपेन बसुमतारी दङमोन, अलिन्द्र मोसाहारि दङमोन, बिथाङा कामान्डारमोन। उनाव बिथाङा सेन्ट्रेल कमिटिनि भलन्टियार फर्सनि सासे कामान्डार, बिथाङाबो बे आफादाव दङमोन। गथिखे बे मोनसे फोरमान जे उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नुजाथिनायाव बे हाबाफारिया बेसेबां गोग्गोमै जालांदोंमोन। आरो बेवहाय उपेन्द्रनाथ ब्रह्म आंनो आफादगिरि हिसाबै गांसे लाइजाम लिरना हरदों। बे लाइजामा रोखा रोखा फोरमान दङ जे उपेन्द्रनाथ ब्रह्मआ आंनो मुङाव बेखौ आफादगिरि हिसाबै लाइजाम हरनानै बे गेदारिंखौ साक्सेसफुल खालामनो थाखाय बिथाङा जोंखौ बिथोन होदोंमोन। बेनो उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गांसे नै सहिया दङ, बिथांनि सागाना रोखा रोखा दङ आबसुनि बै समनि आफादगिरि हिसाबै। जोङो बै समाव सिमबरगावआव भलन्टियार फर्सनि मोनसे स्पेसियेल मिटिं जादोंमोन, जेराव प्रेमसिं ब्रह्मबो दङमोन, जोंनि डिस्ट्रिक्टनि गोबां भलन्टियार्सफोर दैदेनगिरिबो दङमोन, सानसुमा खुंगुर दङमोन, करेन बसुमतारी दङमोन, अन्थाइ गोरामोन दङमोन। गथिखे बे मोनसे फोरमान जे भलन्टियार फर्सनि माखासे गोनां गोनां माखासे जेंनाफोरखौ लानानै, एखेबारे क्रिटिकेल माखासे इसुफोरखौ लानानै जों बेवहाय सावरायदों, जेराव प्रेमसिं ब्रह्मआ बेवहाय गावनो बाहागो लानानै जोंनो नुजाथिनानै बै समस्याफोरखौ समाधान खालामनो थाखाय नाजादोंमोन। गथिखे बेबो मोनसे फोरमान जे भलन्टियार फर्सजों आं पार्सनेलि बेवहाय बिनि फट' दङ, बे आंनि सावगारि दं, गासैनिबो सावगारि दङ। आं माबायदि सोमोन्दो लाखिबोदों भलन्टियारफोरजों, बे मोनसे फोरमान। गथिखे जुदि आंखौ बुङोब्ला भलन्टियार फर्सनि मानसि नङामोन, आंहा भलन्टियार फर्सजों जेबो बिबान गैया, जेबो कन्ट्रिबिउसन गैया होनना बुङोब्ला आं बेखौ मानिनानै लानो हाया। आरो आङो बेनि फोरमानखौ दिनै बेहाय बिनि गेजेरजों आङो दिन्थिजोब्बाय, दिन्थिजोबनो हायो। बिनि अनगायैबो गोबां दङ। बेनिखायनो बिथांमोना बे बाथ्राखौ बुंनाया जोबोद इनाय जादों। आरो बे माने मा होनना बुंगोन, बिथांमोना सासे आन्दलनजों सोमोन्दो गैयि, भलन्टियार फर्सजों सोमोन्दो गैयि, भलन्टियार फर्सनि जेबो जारिमिनखौ मिथियै, जेबो डकुमेन्ट बिसोर बिथांमोननाव गैया, बेखौसो बिथांमोना फोरमान खालामनानै लानाय जादों। आं दिनै बिथांमोनखौ चेलेन्ज खालामो जे बिथांमोना जुदि थारैनो हारिनि मावबोदोंब्ला, आन्दलन खालामबोदोंब्ला, जुदि भलन्टियार फर्सनि बिबानगिरि हिसाबै मावदोंब्ला बेबायदि माखासे फोरमानखौ हो, डकुमेन्टसखौ हो, अब्लानो जों फोथायगोन बिथाङा कन्ट्रिबिउसन होबोदों होननानै। दा बेवहाय जिहेथु बेलगुरि मोनसे अम्बागावनि मोनसे स्पेसियेल जोंनि मोनसे कनभेनसन जादोंमोन भलन्टियार फर्सनि, बेवहाय अनसुला गोरा बड'सा दङ, निपेन बाग्लारि दङ, बेवहाय दङमोन जोंहा अनसुला गोरा बड'सा। आरो अलिन्द्र मोसाहारि गासैबो दंजोबोमोन। जोङो बे स्पेसियेल कनभेनसनाव जोङो रायज्लायदों। बे 1988नि डिसेम्बर मासाव बे जादोंमोन। गतिके बेबो मोनसे फोरमान जे आं निजेनो बेवहाय डिस्ट्रिक्ट आफादगिरि हिसाबै दङ। बेवहाय बान्दु ब्रह्म बिथाङा गावबो दङमोन। बे फट'खौ आङो देखायनो हायो। बेवहाय गाव नलबारिनि सासे भलन्टियार हिसाबै बेवहाय नुजाथिहैदों आरो बिथांजों लोगोसे बै समनि आफादगिरि माबाफ्रा, दैदेनगिरिफ्रा भलन्टियार पस्टनि बेवहाय दंजोबोमोन। गतिके बेबायदि फोरमान होनायनि उनाव बिथाङा आंखौ बोरै बुंनो हायो जे आङो भलन्टियार पस्टजों जेबो सोमोन्दो गैया होननानै? आरो बेनि अनगायैबो आं बिथांखौ चेलेन्ज खालामो जे बै समनि माखासे डकुमेन्ट, जेरै जायफ्रा बै समाव बुख्रुब जादोंमोन, सुख्रुब जादोंमोन, सोरबा गुलि गावजादोंमोन, सोरबा आथिङाव नांजादों, सोरबा आखायाव नांजादों, सोरबा खुनुरुखुम बारग'दों, नै बेबायदि माखासे इन्जुर जानाय बै समनि भलन्टियार्सफोर, बै समनि जोंनि सोमावसारनायाव बारसोमनाय आइजोफोरबो गोबां दङ। बेसोरो माबायदि पुलिसनि उदखाराव बोरै बिथांमोना दुखु खस्थ' सहायनांदोंमोन, पुलिसनि निर्यातनखौ बिथांमोना भुगिनांदोंमोन, नैबेनि मोनसे फोरमान। बेवहाय गासैबो बिथांमोननि नाम दङ, एड्रेस दङ आरो माबायदि परिस्थितियाव बिथांमोना बेबायदि जखम जानांदोंमोन, दुखु खस्थ'खौ लानांदोंमोन, बिनि गासैबो फोरमाना बेवहाय दङ। आरो बेल' नङा, जोंनि बिसेसकरि दरं डिस्ट्रिक्टनि बै समनि जायफोर मुंख्लं जानाय, आन्दलनाव थैनाय, बे मुंख्लंफोरनि मोनसे लिस्टआ दिनै आंनि आखायाव दङ। बिथांमोना नायोब्ला नुनो मोनगोन। आरो बेबायदि लिस्टआ बिथांमोना दिन्थिनो हागोन ना हाया? नलबारिनिफ्राय देखाय, तामुलपुरनिफ्राय देखाय आरो गुबुन गुबुन डिस्ट्रिक्ट बा जोंनि सेन्ट्रेल आबसुनि देखाय, सोर सोर मा मुंख्लं जायामोन। नै बेवहाय गासै 210, 210 जननि मार्टियार्स लिस्ट दङ। बे मार्टियार्स लिस्टखौ जोङो बै समावनो, आन्दलननि समाव आं जेब्ला आफादगिरिमोन, बै समावनो जों बेखौ प्रिपेयार खालामखानाय, जेराव जोंनि मानसिफ्रा न' बां सावजादों, दुखु खस्थ' खालामनांदों, बबेबा इन्ड' भुटान बर्डाराव आस्रय लाहैनांदों, जेराव जोंनि मानसिफ्रा एखेबारे आसाम अरुणाचल बर्डाराव आस्रय लाहैनांदों, हाजार हाजार जोंनि बर' सुबुंफ्रा गामि सावजानानै न' बां नागारनानै, बै समाव जायफोर मुंख्लं जादों, जायफोर माने रिलिफ केम्पआव थानांदों, बैफोरनि गासैबो डाटाया जोंनाव दंजोबो। आरो बै जायगाफोरखौ जोङो बेरायहैजोबदों। बेरायनानै गावनि मेगनजों, गावनि आखाइजों जोङो बे जारिमिनफोरखौ सुजुदों, बेफोरखौ जोङो लिरना गालांदों आरो बे इयुन जोलैनि थाखाय मोनसे गोथां जारिमिन जानानै थाथों, बेखौ लानानै जोंनि उन्दै उन्दै जोंनि दानि जेनेरेसनफ्रा, जोलैफ्रा थुलुंगा मोनदों होननानै जों बेफोरखौ सोरजिना गालांदों। दा बेफोरखौ जोङो दानि आथाल, दानि जि जेनेरेसन, बिथांमोनखौ जों खावलायदों, जाहाथे बे जारिमिनफोरखौ लानानै बिथांमोना जाहाथे गोदान जोंनि बर' हारिखौ दैदेननो नाजायो, मोजां मोनसे संगठनफोरखौ बुथुमनानै जोंनि सेरखाय बेरखाय जानानै थानाय राजखान्थि दोलो एबा संगठनफोरखौ ज' खालामनानै जाहाथे जोङो खौसे आवगायलांनो हायो। बेबायदि मोनसे मदद थांखिजों जोङो आवगायलांनो थाखाय दिनै जोंनि बे अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसना हाबाफारि लादों, खामानिखौ मावलांनो आवगायदों। गथिखे बेवहाय जोङो बयखौबो जोङो हास्थायदों, लुबैदों, खौसे जानांगौ। जोंनि गेजेराव भुल बुजाबुजि जानायखौ जोङो नागारलायनांगौ। जों बिथांमोनखौ खावलायदों, बिथांमोना जोंजों लोगोसे फैनांगौ। आङो बान्दु ब्रह्मखौ, बिथांमोनखौ पार्सनेलि आङो मबाइलजोंबो रायज्लायहरनानै आं खावलायदोंमोन, नोंथांमोना फै, ज' जाफै। नोंथांमोनाबो भलन्टियार्समोन, बै समनि खाथिग्रामोन, नोंथांमोना मानो बिदि आलादा जाना थानांगौ? बिथाङा आंखौ बुंदोंमोन जे जोङो क'क्राझारजों रायज्लायगोन, क'क्राझार डिस्ट्रिक्टआव रायज्लायनानै जोङो नोंथांखौ खबर हरगोन, जोङो खौसे जानायनि बाथ्राखौ जोङो सिन्था खालामगोन होननानै बिथाङा बाथ्रा होदोंमोन। नाथाय बे बाथ्राखौ बिथाङा लाखियाखै। दिनैसिम बिथांमोना जोंजों नुजाफैयाखै, ज' जाफैनो हायाखै। बरन्स खैजनमान गोदोनि भलन्टियारफोरखौ लानानै बिथाङा जोंनि बेरेखायै बाथ्रा बुंनायखौ जों नुनो मोन्दों। गथिखे बे जाथिनि थाखाय, हारिनि थाखाय जेबो खामानियाव फैया। संगठनखौ बिथांमोना बेबायदि दैदेननो हाया, हारिखौ बेबायदि खौसे खालामनो हाया। बेनिखायनो बेफोरबायदि माखासे षडयन्त्रनिफ्राय गोजानाव थानो थाखाय जों बिथांमोनखौ गुरै जोंनि अर्गेनाइजेसनखौ खावलायो। गोजोन्थों।